บ่ให้บ่ให้บ่ให้ बेरायनो थांलायबाय मस्त बेरायो जोङो नोंगौ नामा मस्त बेरायो नामा जों दायो थांगासिनो भालुकपुङावबो थांगोन आरो माबायावबो थांगोन बाजारबो नायगोन आरो गोबावथार जाबायमोन भालुकपुं बाजाराव थाङिया दिनै भालुकपुं बाजारावबो बेरायगोन आरो अबावबा हाबगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नोंथांमोनखौ जेसेबां हायो बिदिनो नाजागोन लोगोफोर जों मोनफैबाय भालुकपुं मोनफैबाय थांगासिनो मोनफैबाय जोङो कालाराव फैदो जोङो कालाराव हाबग्रोनि खानाय बोगोन मोना आब'जों आरो नैबे जों फैनाय पार्लारा सासेया थागोन दायो मबाइल सबाइल लाना फैजोबबाय आङो हाब्रुफ्राव खानानै मानसियानो गैया स' खर' सर' साजोबलायबाय जोंनि जाग्राया फैबाय जाग्राफोरा सासे जागासिनो मेंबाय आं बाबाय जासिगानो बिथांनियाबो जाहांबाय माबायदि नांदो आब' खानायबो जादो नै थ्रेडिं खालामदो जायो होननाय आफ्टर बिफोर आफ्टर लास्ट ग्राया दिनैसो खस्ला मोनबाय बेखौ दायो जागासिनो टाइम पास बरि नाइस मेंजोब्बाय मेंबाय बोरैबा जाजोब्बाय मानसिया एक घन्टालाय हायाखैना मोनालायबाय लोगोफोर मोनालायबाय फाइनालि जाबाय
सिगांखैजाय फाइनालि जामारबाय खानाया सातटा जालायबाय मोनालायबाय खोमसिलायबाय नै भालुकआ फाइनालि लोगोफोर जोबमारबाय दिनै जोंहानि आब'आ जाबाय मालाय आंनासो लानो रोङा आङो दोननो रोङा खानायखौ मोजाङै दोननाय मोनबालाय दालागै मोजाङै थागोन जाय आंनि आब' आगैमोना जामारबाय बोरै जाजोब्बाय मानसिफोरा ट्रेननि फैसा बिग्रा बायदिसिनो दासो 7:30 जालायलायबाय दासो खानाय सानाय बोखांनानै बेनिफ्राय जानो मोनसिगोन आंहा मालाय जाखांबाय दहाय जाखांनाया नै बेसेरा सानैयासो मोनाखै ट्रेनाव फैसा बियै बियै बेसे बेसे खामायखो दिनैनो 2000 आरो 1500 खामायदो अफार दंमोन ना दिनै आङो हानाय मानि फिसा फेनलाबाबो भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोना अननानै सापर्टल' खालामलांबाय था आंखौ माथो सापर्टखौनो खालामथारा माबा नायनानैल' थायो साबस्क्राइबारानो गैथारा अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होलांदोब्रा आब'आल' जाखांनो दोङो भिडिअखौनो बानायनो बावलायलायो जोङो जाखांबाय लोंखांबाय थांसै एबार दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोननाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना होबानो जाबाय दे बिदिब्ला बाय बाय